एकदम खतरा बाबा ना बाहरे ना जा बरे हमरा हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसे आंनि गुबुन मोनसे इन्टारेस्टिं भिडिअआव बरायनाय बावहरबाय स' बोराया उन्दुनानै दङ बारा गोसाबो बुंजाया सिरि मोनबाथाय आंनि प्रेंका भंग जागोन स' उन्दुबाय दं माबायदि उन्दुदों बिदि उन्दुयो स' माबा मोनसे सानखांनाय फैदों आंनो स' एथ' मोजां उन्दुनानै दङ माने रेस्ट लादों आरो अब्लाबो बिनि रेस्टखौ भंग खालामनोसै स' इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ नायलांदो नोंथांमोना दावदो ना आं केमेराखौ सिरि सिरि सेट खालामनोसै डाइरेक्ट स' रेडि ना नोंथांमोना बिराद गोदो गोदो उन्दुलांदों बेयो स' स्ट्रीम ने बड़ा इतनी ठान है इसे नहीं झूठ बोल रहा है खना ना खनिया इतनी ठान लाइसे इतनी ठान इतनी ओमा बनिया प्रेस निया इसे ठांग बाव ना बि खिनियाव ले माय रन होजानो इसे ठांग बोरे एकदम खनायाव थांदा खनायाव थां मा खालामबाय थायोलै सोर मालाय उन्दुनो आरो थांबाव बेखिनियाव जानाय नङा थ' nang tama niya press kalam na yung easy ko na press kalam na no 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 masa tadi silam ni kayak bodo अभी मजा आएगा ना भिड़ो सोनू ने चला शांति हो शांति हो सोनू ने शांति हो साला उधर ले अंजुम मानी mana malah res karena ya salah mau tuh kayak dewa ini mau tuh prank kalau nggak baik sih oh sama ya buat prank ini kan malah baru Rice नोंथांमोनखौ मिनिहोनो थाखायनो बुजाबाय आङो एसे सायाखै बाबो साखाया आंना साखाया एकदम खाथ्राखा आंना साखाया स' मोनसे बाथ्रा नोंथांमोनाबो जुदि मालाबा लाइननि खामानि मावो स' केयारफुलि
गरम मोनबोलायबाय बेस्रायो ब्रे आंबो गरम मोनबाय एकदम कारेन्ट सट नांनायनि खोथाना बोगथाबजानानै एकदम गरम मोनबोलायबाय गोलोमस्रावजोबलायबाय स' माबायदि मोनखो प्रेंकखौ कमेन्ट सेक्सनाव मोजां मोजां लिरनानै हरदो थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ बा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे इन्टारेस्टिं भिडिअआव ना रायजोफोर स' केयारफुलि मावबानो जाबाय नोंथांमोनाबो कारेन्टनि खामानि मावोबा आरो बिदि आं थगायबाय थगायनोथ' मोना हामा अब्लाबो थगायबाय नोंथांमोननि इन्टारटेनमेन्टनि थाखाय फैलाय जेबो नङा सरि फै सरि नेक्स्ट टाइम खालामला फैना थाखुमाबाय रागा जोंबायहाय दिनै आं रागा जोङा नोंथांमोना रागा जोङा अनसुलाथार होनना नायदो दिनै रागाखौ बिथांनि रागाखौ बाहेराव थां प्रेंक खालामनो बाहेराव थां बाहेरनि मानसिखौ प्रेंक खालाम पुलिसजों हमनानै लकआपआव दालिनि ओंखाम जानांगोन ना रायजोफोर ना बाबा ना ना বাইরে না যাব রে আমরা তো এইখানে করব তোকে করব বাইরে যাব না सबाबाय रायजोफोर लोगो मोनगोन जिखुनु हक ना लाभ इउ अल बाय बाय मोजाङै था सेफलि था स' बेनोमोन आंनि दिनैनि प्रेंकआ बास साक्सेसफुल जाबाय जिखुनु हक बिथाङा थगायजालायबाय ना बाय बाय